थियाटाराबो जोंनिनो हारिनिनो मोनसे सम्पद, हारिमुनि राव थुनलाइनि बेयो मोनसे आयदा आरो बे हिसाबैनो बिथांमोनखौबो जों बे बर' थुनलाइनि बे जुथुमायाव खावलायनाय जादों। अदेबानि बिथांमोना जि खालारावनो बिथांमोननि दिन्थिफुंनाया जोबगोन, दा बेखौ जुथुमानि मोनसे मेहेरगोनां आरो गाब गोनां खालामनो थाखायनो जोङो थियाटारखौबो हांख्रायनाय जादों। खामानिया सोलिगासिनो, जोङो जेसेबां हायो थाब फोजोबनो थाखाय नाजादों। बे साननैयाव एसे खामानि मावनाया एसे खम जादों। जों ख्रिस्टमासखौ नोजोर होनानै आरो गोबां रायजो राजाफ्रा ख्रिस्टमास फालिग्रा बेवहाय दङ। दा बेखायनो बिथांमोननि सुबिदाखौ नायनानै बे साननैयाव जों एसे खमायदों। नाथाय माखासे जायफोरखौ जोङो पेन्डेल बानायनाय बा बायदिसिना डेक'रेसन बेफोरनि खामानिया सोलिबाय थादों आरो दिनै जाबाय 26 डिसेम्बर। जोङो जानुवारिनि 2-3नि गेजेरावनो जोङो कमप्लिट खालामनायनि थांखिखौ लानाय जादों आरो बे हिसाबै जों मावगासिनो दङ। रायजो राजाफ्राबो गामिनिफ्राय जों हांख्रायनाय बायदि बिथांमोनाबो फैनानै मावफैदों। दा बे हिसाबै जोङो जानुवारि दाननि 3-4आवनो जों गासिबो खामानिखौ कमप्लिट खालामगोन आरो जिहेथु दिन्थिफुंसालिखौ जानुवारि दाननि 6 खालारावनो बेखेवनायनि खोथा बुंदों। दा बे हिसाबै बेखौबो जोङो जाहैगोनखौ जोङो नुहुरदों। जोङो दिन्थिफुंसालिनि जि पेन्डेल बा जि न' लुफुंना होनांगौ बेखौ लुफुंनानैल'सो होनांगौ, मालाय दखानिफ्रा गावबा गाव साजायनानै लाफैगोन। दा बेखायनो जों बेखौबो टाइम बायदियै दिहुनहैनो हागोनखौ जोङो नुहुरदों। मा आलादा मोनसे जिथु 64थि जथुम्मायाव एगजिबिसनखौ सिगां खालामनाय जादों? बेखौ जोंनि जायगायाव सावरायनाय जादों आरो जों गोबां कनफारेन्सफ्राव मोनसे खोथाखौ खोनाबाय थायो जे सानथामनि कनफारेन्सनि थाखाय जि एगजिबिसनखौ खरसा खालामनानै बा खस्थ' खालामनानै बानायनाय जायो, दा बेयाव दखानिफ्रा फैनानै 2 बा 3ल' फाननो मोनो। बेहाय बिथांमोना जि ट्रेन्सपर्टेसन, बे ट्रेन्सपर्टेसननि बिथांमोननि एमाउन्टआ सोरनाबा बांसिन जायो, सोरनाबा मिलाया, बिदि मोनसे बाथ्राखौ जों खोनाबाय थादोंमोन। आरो ओनसोलनिबो गोबां मानसिफोर दङ जायफ्रा फिसा फिसा फालांगि खालामो, बिथांमोनखौबो खाबु जों होनो नागिरदों आरो बेखायनो जोङो बेखौ मोनसे मेला बायदि खालामनानै एगजिबिसनखौ जोङो बे सानथाम आवगायैहायनो खालामनायनि जों थांखिखौ लानाय जादों आरो बेजों जायफोरा फालांगि खालामो बिथांमोना मुलाम्फा जागोन आरो ओनसोलनि रायजो राजाफ्राबो जायफ्रा गावनो नांगौ जानाय मुवा बेसादफोर बेखौ बायनानै लानो हागोन आरो गुबुननिफ्रायबो बेखौ बाजार खालामफैनायाव बिथांमोना सुबिदा जागोन। आरो जायखिजाया जों मोनसे बेहाय 64थि बर' थुनलाइ आफादनि बोसोरसालिया जे जुथुमा, बे जुथुमाखौ जों बेबायदिनो मोनसे गोसोखांथियाव थानाय एबा मोनसे गाब गोनां आरो मेहेर गोनां जों खालामनायनि थांखि लानाय जादों। 6 तारिखआव जिहेतु एगजिबिसनखौ बेखेवगोन, बेखेवगिरि बिसोरखौलाय खुंथाय? बेखेवगिरि हिसाबै दासिम फाइनाल जायाखै। जोङो सावरायलायनानै आरसिजों आरो जोंनि लकेलजों जों सावरायलायनानै बे बेखेवगिरिखौ जोङो थिग खालामनाय जागोन। देग्लायनि बोसोरारि जथुम्मायाव थियाटाराबो जायगा मोनदों बर' थुनलाइ आफादनि जथुम्मायाव, बेनि सायाव मा फोरमायो? थियाटाराबो जोंनिनो हारिनिनो मोनसे सम्पद, हारिमुनि राव थुनलाइनि बेयो मोनसे आयदा आरो बे हिसाबैनो बिथांमोनखौबो जों बे बर' थुनलाइनि बे जुथुमायाव खावलायनाय जादों। अदेबानि बिथांमोना जि खालारावनो बिथांमोननि दिन्थिफुंनाया जोबगोन, दा बेखौ जुथुमानि मोनसे मेहेरगोनां आरो गाब गोनां खालामनो थाखायनो जोङो थियाटारखौबो हांख्रायनाय जादों। माबे थियाटारा बेयाव बाहागो? आइराखि आरो सोरां मन्जु, बे मोननै थियाटारा बेवहाय बाहागो लागोन। थेंक इउ।